बिनिखाय खरकाम ठीक है और मंग थाम रखा तो बनी मंग का साचा पूरा सिकला नता सिकला चला बसरे खा बरो किरुइना और खरकाय याला बाबा हिंदी खमै दिबान नंगौ गो गाति जतो सियां मा हापुन तला वो बियर खाय फजा सर नंगो बियर खाय बियर कम्प्लीट ना बियर सर नंगो बियर खाय फ्रॉम एबो बियर Honorable EM Education bini bising tu kay semua orang tak permasalahan aku pilih lagi semua orang tak permasalahan lagi kau nama masih sama बेला खेवाना मा सिंचा ane अमो खाय गथरा रक ओ खा यांग थाना कक तंगमानसि बसर हाय नगो yang si direct खायसो होनबा बेला खेवाना मा सिंचा ब्ले कारण बकुरै खरसा बरक बित्यारा एक पास खाय खाय बावलाय ता तंनाय अरो तबु मोटामोटी संसार खाय तंगमानि तिनी बिहि को थिजा का बो थिजा बिहि को थिजा ब्ले थिजा बिहि को थिजा बुसाना गा बिनि बुसाबो तंग प्रेग्नेंट और प्रेग्नेंट का बेलाय वाना मा सिंसा अब कक रि और फके कक से बंदं थां हायसि बंग न बेला हामबाय बेलाय खानो बंग पाल बेमान ओबरो मुनि ताबु अमो ताबु काम बा अब तो जों काहामनि बागै दंफाय मा यागे उंको उ सरं जों गुमुतियाव थांजा गुमुतिनि बरक बाहायना किना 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 बहादुर ला ए ब्रो लानो बहादुर होते बसे ककरे ना काहाम नंखा नको तुई खरो ना जी ननि लेंसो तो पे अन्ते अन्ते करे आङो और सुनजा मानमानि न खाय जे तो नंग सुमाजा बायबा आव तो सुनते नायतो गोमालिया के सुनजा सुजा मानि न नंग न बिने या फाका ये न बेसा दो दो गाबोनि लगे लगे আমার ন ফুলসানি বাবিন ओबो कोई परिवार कलांग ओबन किसरमला बरक सिलेक्ट करी ओ निलिया काम दे और बरो बात ओबय ओबय या फले तुई नि बागै सतो लाइमिया ब्रो या या कायदे बायसि बेलाय खानो हामास थांना नायो नरबय कक साना सिगां अ जागा फायगांखाय सिनि दाखुक दै बुखुक संगर बरक फानाय मासनि ओ तारिखनिफ्राय 20 21 नि खर याकुं याक मामुय संगै चागयाकुय बरक थुलायनानै एमन पजिशन नाहानानै नायतमन जरा मो गार्डन कामी शान्तिर बाजार सब डिविजन क्लायो अरनो ओ हाताय कुआगै फायै बरकनो बंनि सागाव सिंजाक्ति थांगा नक सह आबुनि लगे लगे ठीक ते खरनि खरकाम बकसाय तंमनि जे कुसायार बरक खूब कष्ट खायै बिनि बुफा बुसाना बासिना बागै कसा तसा साबाय याकुं याक कसा साबाय खूब कष्ट खायतिख्लाय नारखा किन्तु बाकी रंना ताय और नारक मालिया बरक शेष मिनिट जत हाफ हब जगै अरन लांमा सरबाय अब खनाउइ तो हास्तेने गोबां मालुकराव फायबिका सिनि बुबाग्राव फायका एमपि फायका ताय गोबां मानसिनि जारा सिनि जारा गरब तामने बनो लुकु संजाक आदंग्रव फायबिका आमसानि बरक बनाय फायबिका गैचंतिनि और फायका अमाहायकेनो देवीपुराव जोंथा गारब नुकुं खुंसानिसि खरकाम आरो चिनि चाकमा खरकाम बरबो हायकेनो थिजाखा आरो जों थांफायके बेलायकेनो बखानांमानिखौ जों तिनि अबनो नंनि बिसिंनि सानाबो सुङो सरकारनो ताय चिनि लुकुरनो आसुक मुरा हाताय तला रगक
nok hugrok taklalaysi karon agini environment bai taun environment ke feri thanga poribesh ferka agi bufang kotor tongo wa kabang tongo o hano romuinar goborok bong yaring bai tau yaring yaksa kri khana abo bai bong ni makana gawoni bagai जों तिनी कोइनाय जोंगमो तिनी सुबानान बागै फायो जों के सुबाय खालांनाय माइरौ माइखारि चुम किसा मिसा थैनाय नुफुंनो किसा मिसा खरियाव याफारि खालांनाय गबनि बागै जों बरनि मो आसुक बिपद आपद क्लाय तंगनि जराव अर माइबो कानि माइ नसं थामायजा अरनि हा यांनि हा जतन तला थाङै पुरा माइ गाहाम बो नसं थामायजा स्टेट गभर्नमेंट एवं जों एडिसि गभर्नमेंट सागा जे नक बायजांनाय फुल डैमेज बरनो चिन बुवाग्रा बादिनो साका जों 3 रनाय राज्य सरकार हंगाय 9 रनाय 1,20,000 नाय अब जेतु फान सक तमाक्या अब ताय बिसिलेरिया थैजांनाय नगनि बरनो किन्तु अलरेडी बंनि अकाउंटआव रां दाजाखा ताय चिन बुवाग्राबो बंनो 50,000 काय फेमिलिबो बर 50,000 काय बंनो सुबा जाखा खय दिन आगिनो बर राजबारियाव थाङै राजा तो फायखानो आउन परे जों अर नुखा जारा थाङै बरग्रां द्रप थाखा गबनि बागै जों ताइसा आं हायनाय खयनाय त्रिपुरा हास्टेनि गोबां एनजिअ दङ माया गोनां खा गोनां सिनि लुकुरा गोबां दङ फायदि अमाहाय जरावनो जों सिनि लेफ्ट साइलेमनि फानो जों बुदै परिबार अ कामिनि आमचनि बरनो ताखने जारा मासे मानिया सरकारि नि बुसुर नाय ते कयदिन रिमान परीक्षा बन्द खायनाय हायबा जे मानतै जों जदिनो बरनो जों चुबुइ माखा चुबाय माखाय सिनि बरक बेलायखेनो हामनाय गायबनि बागै गोबांमा बरनो सुनुखा हामबाय मारो सिनि बरक सिनि खुंथाय बारक त्रिपुरा सारन बिसिङाव 1 लाख रक पर्यन्त 50,000 रक आमतिरक थाङैनाय जमारेनो चिन नारानो नुखा दिनो भिक नतलाङैने 50,000 बिनि जा जिमानि रक मारक सुनुखो हामबाय मारो सिन बुबाग्रानो बेलाय हामबाय बिनि सागबाय थांनि रां 10 लाख तो रिखानो बा जा थैनायनो वानसात थुरुकसा मणिपुर हिनि करि जे क्षतिग्रस्त नायनो बाहाके गाराय रि दङ आसुनो जतन कबगो फायदि खा थानसाखाय खा बाक्साखाय याप्रि बाक्साख्लाय जों जारा अरन दिख्लाय दंनाय रनो जों सुवालायनो